खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। गोजोननि नोगोर क'क्राझाराव रैखाथि गैया आइजो माहारिया क'क्राझाराव नुजाथिदों गले गले जिनाहारि जाथाय क'क्राझार जिल्लानि सानै दुथांफोरा खारबाय थानाय रेलगारियाव जिनाहारि खालामनाय जाथाय जानायनि साननैसो उनावनो मोनफानि उनाव मोनफा जिनाहारि जाथाया सोराङाव फैदों। बे खेबाव खामानि होनायनि मुङाव सानै उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। क'क्राझार जिल्ला बालाजान पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय तारंगुरि बल्लापारा गामिनि थागिबि मजिद आली आरो क'क्राझार मागुरमारिनि सेसापानि गामिनि थागिबि साकु शेख मुंनि सानै दुथाङा खामानि होनायनि मुङाव सानै उन्दै हिन्जावसा गथ'खौ जिनाहारि खालामदों। फोरमायथिनाय बादिब्ला दुथां सानैया राजमिस्त्रिमोन। बेयावनो मिस्त्रि मावनायाव खामानि होनायनि लब दिन्थिनानै दुखुथिया नखरनि सानै उन्दै हिन्जावसा गथ'फोरखौ गावसोरजों लाफादोंमोन। डिब्रुगड़सिमबो खामानि मावनो लानानै थांदोंमोन सानै हिन्जावसाखौ, जेराव दुथांफोरा हिन्जावसाफोरखौ जरजबस्तियै जिनाहारि खालामदोंमोन आरो न' फैफिननायनि उनावबो बायदि खोथाजों सिगि-सग' हुमखि होनानै हिन्जावसाफोरखौ गावसोरनि न'आव लेंहरदोंमोन आरो बेयावबो जिनाहारि खालामदों होननानै अजद होदों हिन्जावसाफोरा। जिनाहारि खालामनाय जाथायखौ हिन्जावसाफोरनि नखरनिफोरा मिथिनो मोननायनि उनावनो थार बिजिरनाय नांगौनि थाखाय बालाजान पुलिस आउटपस्टआव एफआइआर होदों। जाथायखौ लानानै गोख्रों रावजों सोंखारिदों आख्रासुनिफ्रायबो। दायनिगिरिखौ 24 घन्टानि गेजेरावनो हमनानै साजा होनो थाखाय दाबि दैखांदों आख्रासुनिफ्राय। बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव गुबुन गुबुन बिथिङाव सिगांनि समनिफ्रायनो गोबां जेंना जाबोदों, जायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन आफादफोराबो गोबां धरना होबोनो गोनां जादों। माब्लाबा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंहखौ बोख्लायनो थाखाय दाबि दैखांदों, माब्लाबा आनजाद खुंनायाव बेले-बेजे जानाय आरो फिथाइ फोसावनायाव उन जानायखौ लानानै गोबां धरना होबोनो गोनां जादों। नाथाय बेफोरखौ खेरखेरायनायखौ नुनो मोननाय जायाखै, जायनि जाहोनाव मोनफानि उनाव मोनफा जेंनाफोरा बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव नुजाथिदों। बे खेबाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिया दासिमबो डिग्री 6 सेमिस्टारनि फिथाइखौ फोसावनानै होनो हायैखौ लानानै खुद्रिदों फरायसाफोरा। बड'लेण्ड इउनिभार्सिटिया डिग्री 6 सेमिस्टारनि फिथाइखौ फोसावनो हायैनि थाखायनो गुबुन गुबुन इउनिभार्सिटिफोराव फरायसाफोरा पस्ट ग्रेजुएटनि मुं थिसननो हायाखै होननानै फोरमायथिदों। लोगोसे फोरमायथिबावदों दि बे समाव माखासे इउनिभार्सिटिफोराव पस्ट ग्रेजुएटनि मुं थिसननाया जोबनानै थांबाय आरो माखासे इउनिभार्सिटिफोराव मुं थिसननायनि खामानिया जागासिनो दङ। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गोबां फरायसाफोरा कटन इउनिभार्सिटियाव मुं थिसननो थाखाय एप्लाइ खालामदोंमोन, नाथाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिया दासिमबो डिग्री 6 सेमिस्टारनि फिथाइखौ फोसावनानै होयैनि थाखायनो कटन इउनिभार्सिटियाव मुं थिसननायनिफ्राय फरायसाफोरा गोजानाव थानो गोनां जाबाय होननानै फोरमायथिदों, जाय दुखुनांथाव होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। बड'लेण्ड इउनिभार्सिटिया डिग्री 6 सेमिस्टारनि फिथाइखौ दासिमबो फोसावनो हायैखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेनि सायाव बुंफैदों। 15 आगस्तनि सिगांनो डिग्री 6 सेमिस्टारनि फिथाइखौ फोसावनानै होनो थाखाय दाबि दैखांदों बिथांमोनहा। बेखौ लानानै बिथांमोनहा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एग्जामिनेशन कन्ट्रलार आरो डिपुटि एग्जामिनेशन कन्ट्रलारजोंबो सावरायदोंमोन होननानै फोरमायथिदों, जेराव बिटिआरनि मोनब्रै जिल्लानि सिङाव 14 जन दं। बिथांमोनहा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनो थि समाव रिजाल्टखौ दैथायहरनो हायैनि थाखायनो डिग्री 6 सेमिस्टारनि रिजाल्ट फोसावनाया उन जादों होननानै फोरमायथिदों होननानै बुंथियो एबसुनिफ्राय। बर' सावथुनाव माब्लाबा कमेडियान माब्लाबा भिलेन अदेबानि गुन्दानि फाव खालामग्रा थाख्लाया पुलिसनि जेयाव नांबाय। जायफोर बर' सुबुंफोरा बर' सावथुन नायो बिथांमोनहा थाख्लायखौ सिनायै रावबो गैया। नाथाय बयजोंबो सिनायजानाय बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फाव खालामग्रा आरो गुन्दानि फाव खालामग्राया दिनै पुलिसनि जेयाव। उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव क'क्राझार पुलिसा प्राजित नार्जारि अदेबानि थाख्लायखौ खाबाय। उखिला फोरमायथिनाय बादिब्ला बे जिनाहारि केसआ थांनाय 2022 मायथाइनिमोन आरो दा क'क्राझार पुलिसा केस नम्बर 501/22 नि सायाव बिथा खालामनानै पक्स' एक्टनि सिङाव आरो आइपिसिनि गुबुन गुबुन धारानि सिङाव एरेस्ट खालामबाय। सेक्सनफोरा जाहैबाय 363 आइपिसि आरो 370 क्लस 1 फर 370A क्लस 1 376 क्लस 3 आइपिसि रिड उइथ सेक्सन 6 अफ पक्स' एक्टनि सिङाव एरेस्ट खालामबाय। थाख्लायखौ कर्टसिम लांनानै 5 साननि थाखाय पुलिसा रिमान्डआव बिदोंमोन, नाथाय 2 साननि थाखायल' रिमान्ड होदों बिजिरसालिया। बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो सिनायजानाय थाख्लाया जिनाहारि दाय हमजानायनि सायाव फिनजाथाय होदों बिसायाबो। बिसानिफ्राय फोरमायथिदों दि जाय दाय मावदों बे साजा मोनगोन आरो बिसायाबो बेनि सायाव खम समनि गेजेरावनो सावरायनानै थांखि लागोन आरो रायजो राजाफोरनो मिथिहोगोन होननानै बुंथिदों। मानोना बिसाया मोनसे मान सन्मान गोनां आफाद, जुदि सोरबा बिसानि मान सन्मानखौ खहा खालामोब्ला बिसायाबो बेनि हेंथा थांखि लागोन होननानै फोरमायथिदों बिसानिफ्राय।
रायजो राजाफोरनो जेरै खोथा होदों एरै मावनो थांखि लादों रायजो सरकारा 40 लाख आइजोफोरनो बेसेन नाङालासे स्मार्टफन राननानै होनो थांखि लादों सरकारा जाय रायजोआव कंग्रेसनि सरकार दं बेफोर रायजोआव कंग्रेस दोलोआ रायजो राजाफोरनि थाखाय बायदि राहा खालामनानै होनायखौ नुनो मोननाय जादों थिग बेबायदिनो राजस्थाननि गिबि मन्त्रि अशोक गेहलत बिथाङाबो फ्री स्मार्टफन स्किमखौ बेखेवदों जेराव इन्दिरा गान्धी स्मार्टफन बिथांखिनि गेजेरजों 6,800 रांखौ इ-वालेटनि गेजेरजों मुलाम्फायारिफोरनो ट्रेन्सफार खालामनानै हरनो थांखि लादों रायजो सरकारा स्पेशल केम्पसफोराव केवाइसि प्रसेसा जोबोब्लानो गिबि खोलोबाव 40 लाख आइजोफोरनो स्मार्टफन होनाय जागोन होननानै फोरमायथिदों 40 लाखनि मादाव हिन्जावसा फरायसाफोर रान्दि आइजोफोर आरो हारसिङै पेन्सन लानाय सुबुंफोरनो होनाय जागोन होननानै फोरमायथिदों राजस्थानाव आइजोफोरनो स्मार्टफन राननानै होनो थाखाय कंग्रेसनि दैदेनगिरि एमपि राहुल गान्धी बिथाङा फ्री स्मार्टफन बिथांखिखौ बेखेवनानै होदों आरो बे बिथांखिखौ बेखेवनाय समाव माखासे आइजोफोरनोबो स्मार्टफन राननानै होदों गियानानो गोहो बेखौ नोजोर होनानै स्मार्टफननि गेजेरजों आइजो माहारिया जाहाथे गियान बुथुमनो हायो बेनि थाखायनो स्मार्टफनखौ राननानै होनो थांखि लादों होननानै फोरमायथिदों लोगोसे फोरमायथिबावदों दि मुलाम्फायारिफोरा स्मार्टफनखौ स्पेशल केम्पसफोरनिफ्राय बायनानै लानो नांगोन आरो बिथांमोननो 3 बोसोरनि बेसेन नाङै इन्टारनेट होनाय जागोन कर'ना भाइरासनि उनाव दानिया मेगननि बेराम गोसारनायजों हाराहास्ति जानो गोनां जादों सुबुंफोरा मेगननि बेराम मेगन हायि जानाया गोबां बांनायनि थाखायनो पाठशालानि आनन्दराम बर'आ एकाडेमिखौ बन्द फोसावथ'बाय थासारिखौ नायनानै फैगौ समबारनिफ्राय फरायसालिखौ बेखेवफिननाय जागोन होननानै फोरमायथिदों आनन्दराम बर'आ एकाडेमिनि गोरायुङा आरो फरायसाफोरनि फरायनायजों लोगोसे देहाखौबो नायनानै बे थांखिखौ लानाय जादों होननानै फोरमायथिदों लोगोसे फोरमायथिबावदों दि आनन्दराम बर'आ एकाडेमियाव फरायसाफोर आरो फोरोंगिरिफोरनाव मेगन हायै जानायखौ माखासे साननिफ्रायनो नोजोर होबोनाय जादोंमोन हस्टेलाव थानाय फरायसाफोरखौबो हरखाबै न'आव दैथायहरनो हाया जायनि थाखाय हस्टेलाव दोननानैनो फाहामथाय होनाय जागासिनो दं बेनि अनगायैबो माखासे फोरोंगिरिफोरनावबो मेगननि बेराम जादों आरो गुबुन फारसेथिं बायजोनिफ्राय फैनाय फरायसाफोरा बेबायदि थासारियाव थाफैनो हाया बेनिखायनो गासैखौबो नोजोर होनानै फरायसालिखौ रबिबारसिम बन्द खालामनाय जाबाय होननानै फोरमायथिदों आरो थासारिखौ नायनानै फैगौ समबारनिफ्राय बेखेवनानै होफिननाय जागोन होननानै फोरमायथिदों गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरि ओनसोलनि गबिन्द बसुमतारी कलेजनि सामलाय आफादनि मोनसे बाखनायजाथाव हाबा सोलोंथाइ लानो गोसो गोनां गरिब दुखुथिया नखरनि फरायसाफोरा जाहाथे सोलोंथाइ लानो हायो बेनि थाखाय सिगांनि समफोरावबो बेसेन नाङालासे मुं थिसनथाइ होबोनाय जादोंमोन लोगोसे दान मोनफ्रोमबो होनो गोनां रांखौ लायालासे फोरोंथाइ होबोनाय जादोंमोन बे खेबाव फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङालासे गंनै बास सिबिथाइ होदों फरायसालिनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला बासआ सराइबिलनिफ्राय जागायजेननानै आमलाइगुरि खासियाबारि साबखाथा जानानै कलेज फारसे फैगोन आरो गुबुन मोनसे बासआ सालाम बाजार आजमल कलेज हावरियापेट जानानै दावागुरिनिफ्राय कलेज फारसे फैगोन होननानै मिथिहोदों उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै मानिकपुर अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय बाम्पार अफार लानानै फैदों 15 आगस्टनि सिगां नोंथांमोनहा मटरसाइकेल बा स्कुटि बायनो सानदोंब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजांथार खौरां मानोना मानिपुर पुलिस थानानि खाथियाव थानाय आरो इन्डियान अइल पेट्रल पाम्पनि उल्था दिगाव थानाय मानास अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय मोजां अफार लानानै फैदों अफारफोरा जाहैबाय जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटि बायोब्ला बेसेन नाङालासे गारिनि टेंकि आबुं जाजासे थाव मोननो हानायजों लोगोसे बेसेन नाङालासे सिट कभारबो मोननो हागोन आरो बेसेन नाङालासे गंनै हेलमेटबो मोननो हागोन बेफोरनि अनगायैबो जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा लाबोनो हागोन हम डिलिभारिनिबो राहा दं आरो खम रां होग्रोनानैनो फाइनान्सआव गारिखौ मोननो हानायनिबो राहा दं नोंथांनाबो गोदान मटरसाइकेल बा स्कुटि बायनायनि थांखि दंब्ला नोंथाङा गोख्रैनो मानिकपुर अट' हन्डा श'रुमनिफ्राय बायनानै लानो हागोन मानोना बे अफारा 15 आगस्ट भारतनि उदांस्रि सानसिमल' थागोन माबाफोर मिथिबावनो लुबैयोबा 7002601255 नङाब्ला 9101272776 बे नाम्बाराव कल हरनानै सावरायहरनो हागोन दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों